हंसकुमार MDC sini additional MDC हंसकुमार bini je tuni press meet khamani obo onekno tahi sanai kaisa MDC ni bukugo obdahi masang yakok barakhi hinke bini thaniyo properly kuno proof korei je sini borom ganang Anthony Deborma bono je bo thanai dino accident ongkha hingkai barakhi accident ongkha ba barakhi घटना अंखा ताबकबो कुनो केबो गाम के सासक मैयाको अजरा गनो बो प्रेस मीट खायै ताबक सागै दंखा जे एन्थनी देबरमा बा चक नंगैसे कालायै अबदाहि के एक्सीडेंट नंगो होने गेबो काइसा MDC ते तै बिन थानि कुनो प्रूफ करै बा बिन थानि ता प्रूफ दं जेबो चक नंगै अबदिखे एक्सीडेंट नमनि गै बिना अब हामिया अबदिखे सामानि आरबो बसागो जातिगत दांगा खायनाय पं बा अबदाहि के बरनो दुसरो पं होनाय एन्थनी देबरमानि बुखुगो कुनो दिनो सायाको जेबो आनो अमुक फना बुगो बा अन्य पातिनि बरक बुगो होनाय हिंके अजागो हंसकुमार बा तामाबा नांजागलां बा हंसकुमारनि बखरगो तामासक टेंशन कालायलां जेबो अवनति प्रेस मीट खायनानि हिंके तार माने बसे अगतना खायमाना हाय कालायसियो तार माने हंसकुमार से जागा जड़ित तो मना है जागा तो हंसकुमारनि बुंमु सायाको बा BJP नि बुंमु सायाको एन्थनी देबरमा तो गेबो बारखे अजागा टेंशन नांदो गैबा बारखे बिनि साको बिनि फिगुंगो हगै कालाय जांगना हायके बत्तनै एन्थनी देबरमा नाव दाहिके अपमान खायै माजरा बेरै साय मांखा जे बो जुआगनो गैसा दाहि कालायो होने बिनि थानि ता प्रूफ दं हंसकुमार बिनि थानियाव कुनो प्रब्लेम है मा बिना आंथं बिना अब सामाने जाया बो काइसा MDC अंगै दंगै बिनि थानि कुनो प्रूफ करे बदे बदे प्रेस मीट खामनि बिना अब MDC अंगनानि मासांगिया ताइ हिसाने ओ TV रको कावमा फेर लाब्रि बा पन्स फुल कांगे नाइथगो मासांगो फुलो हिने फुनुक माने हाय से कालाय दंहा जे अब दाहिके जदि फेर लाब्रि फुलो नाइथगो के जतन बर फुलका मंग नाइथका मंग अब दाहि कालाय दंहा जे ताबो हंसकुमार बो काइसा MDC आइना हुंकी दुंकी रको बुटबाय जितिका किंतु बिनि थानिया MDC अंगनानि मासांगिया बा बो बिनि योग्यता करे MDC अंगनानि काइसा MDC बाइके कक्सानाय बाइके बरं बासा कक्सानाय बाइके तंनाय बिनि थानिया अबो करे बारबो सागो त्रिपुरा मथा बा नाटक कारिफं बा त्रिपुरा मथा ताबक नाटक कारी तंफं हेने नाटक खाय हंसकुमारनि टीम बा BJP टीम नाटक कारियो कबत चले माने हांगा बक्ताबो सिखौ चले माने हाइन दंखा बाराखि हिंगे बंनि टीम से याका याकारे थांगा बंनो काबांमा याकारे थांगा आरो बासांगो थानाय ताव बासांगो नुगै दंहा अनेक जन याकारे थांगा बंनो बक काइसा बंनि टीम नसे तै दुलै दं मैया जार हिंगे बक जन साधारण तामा नायनाय जन साधारण बाखे तै दुलनाय त्रिपुरा राज्यनि पाब्लिक नबक बाखे तै दुलनाय बंनि टीम नसे बक टीमिया हिंगाय त्रिपुरानि CM बा त्रिपुरानि BJP रो बक जन साधारण तामा तैनाय जन साधारण बाइके बक कंट्रोल खाने जन साधारण बाइके गाम दिगी नि बासांग तिलांनाय बक बंनि टीम नसे बक तै दुलै तन मैया हिंगाय हंसकुमार आरो सागो अजागो ताहिनाय नाटक से खाइपं हंसकुमार बायति बरक जों गाम हेसियो जे जागो बिनि पारानि बरक बंनि लामा तय मानथगिया लामानि प्रब्लेम अंगै दंगै 2021 बक डेपुटेशन खायनि बा रूट ब्लॉक खायना हिनाय कक्ति सापुसे अजागो हंसकुमार बिनि बरक न लेटार रगय वार्निंग रगय अ रूट ब्लॉक खायनानि डेपुटेशन खायना बन्द खायो हरनि हर वार्निंग रगय अरनो सिजागो हंसकुमार बगते हाय बरक आं हंसकुमार काहे गक सानाम सुगो नों जे फुंगै दंदि जे पार्टी फुंहेम दंदि जे पार्टी फुंखाय दंदि किंतु नों नाय नायखांगाय जिनि त्रिपुरा सानि एनी प्रॉब्लम अंथं बा जे कुनो जागा स्टूडेंट बुजागो तकजागो बा जे कुनो जागा जिनि त्रिपुरा सा प्रॉब्लम मंगो गाय जिनि त्रिपुरा सासे फायै प्रोटेस्ट खायनाय जिनि त्रिपुरा सासे अजागा बासाय कक्सानाय कुनो दिन बिनि दफानि बरक अजागा बासाय कक्सायाखौ हिंगे नों लाय तामा लाय नांजाखा अजागा जे ताबक नि थानि कुनो प्रूफ करे बादे नों अरो प्रेस मीट खायनानि निनि पारागो नों ताबक कौन कग्रम दी BJP करे क्या हंगा त्रिपुरा जगत सार नंग थिया संग BJP बो तंगला
त्रिपुरा को नों थिया थांनि बीजेपी बो तंगला जाते नों सारा जीवन बीजेपी खाइचाय थामनाय कियो इनके जे दिन बीजेपी करे अंखाय अदिन नों बर तंनाय नों नि त्रिपुरा साबाय तंना नांगनो बले नि त्रिपुरा भाई सारा नांगनो बले